बेवहाय फैनो थिनखोब्रा आयै मानो फैनायखो नोंसोरो गोथैबारिफ्राव मानो फैनांगौब्रा हर गेजेरफ्रावलाय जारलालै नोंसोरजों लामाफ्राव साहा खनद्राफ्रा बोरैबा सिखोबायनानै लांबा मा जानांगौमोन मानो फैनांगौब्रा मानो साहा खनद्रा लांनो आवसाव मा साहा खनद्रा लांनो नोंखौनो गिनानै फैदों आङो गिनानै लामाफ्राव अबेबा हा दैसाफोरसो जानानै दं नामा होननानै सानसे नागिरबा जोङो नोंसोरखौ माहाय थांनायमोन नोंसोरो हो आवसावफोर माहाय थांनायमोन एसे गोजान जाहांनायखाय आंखौ गारनानै गुबुनजोंसो लाइन लानो नागिरदों नामा हो गुबुनजोंसो लाइन लानो नागिरदों बासायनो फैदोंना खर जानो फैदोंब्रा नोंलाय हो जाबायसैहाय मा नोंसोर सानैया मा नांलायलायखो जेराव बेयावनो माबा नांलायल'स्राल' लायहे नोंसोरो बेफोरबायदि खैफोदनि समावबो मानो नांलायनांगौ हो गुबुन समाव नांलायनो हाया मा गुबुन समाव नांलायनांगौ जाखो नुबायना नोंथांमोन जों सानाबो हाबा जायैनि सिगां थैनायानो बिराद सानसे जाखाथारदोंलाय नुबाय आयै नुबाय हाबा जानानै बेसारा आयौ माबायदि रायजायो नुबाय आयै हिनजावनि गग्लामसो मायदिबो आइ फिगुर नों हिनजावनि दख'ना सुयो नामाब्रा खोनानो मोन्दों नों माथो हिनजावनि दख'ना सिङावबो थाबावोसोनो नों मा खर' होनदों आंनि लोगो गाहायाव दोनबादों नङाबा खोथा गारसो जासिगोनलाय नोङो आया बेखौथ' आं दाखालि नुथारदोंलै मिथिबायना माबा खिनायावनो माबा बेना बिसियासो नेबाय थादोंमोन सिथ्लायाव आं बिसिनि लामाथिं ओरै बेरायहैदोंमोन ना बेवहाय नुज्रांनानै फैदोंमोन आङो माब्रैबा ओइ दैख' नुबाय जोंखौसो गावसिनि न' हाबनायनि दाय होलायलायदोंना नोंसोरो थाङै दाना गावसोरनो सिखार जाबाय दा नुबाय दा मानो जोंनि न' हाबनो बेफोरबायदि बेरायहैनो मोनांगौ नोङो जोंथ' थांबावोल'ब्रा नोंसोरथ' नुबाय फैनानै बा सिखा लालायलायनानै जोंनि न' सिङावनो फैनानै न'आवनो जोंनावनो दादागिरि देखायबाय थादों माथो हा बेफोरबायदिजोंलाय मारै जानांगौब्रा थोद जायालै नोंसोरजों मा दंथियोदां हा दंथियोदां आया बिबुरा जायाफ्रामा हिनजावनि खाथियाव फैनाय लोगो मोसा जाफैलायदों माथो दहायनो नोरोग बुरियावलाय माथो बेखौ दाउसा फिसा बायदि सोंदोंमोन जोंलाय मा दाउसा फिसाल' जुब्रा जानाय दाउसा बेमारिसोमोन आइ माथो मोखां नायबाय थाखाय बिसिनि डायलगखौ खोनासंबाय थानोसै हा आइ आंनि फिसाया मोजाङै मोजां हगारखा नङाबा खोथायासो गाज्रि जासिगोन साला आंनि फिसानि खर'आव हाबबाय ओमफ्राय मा नांलायनायनि आंनि फिसाखौ बेफोरबायदि लानानै फैनांगौ हा आरो आंनि फिसाखौ बेफोरबायदि लाबाय आरो बिनि लोगोखौबो मानो लाबोदों बेफोरबायदि हा मा सानगासिनो नोंसिनि गोसोआव बेखौथ' आं हमनो हाखादोंब्रा मा बुंदों नोंसोरो मा बुंदों इसिबां साहसलै नोंसिनाव हो इसिबां साहस बाब आयै हर गेजेर मानि ओंखारबोलायलायदों नोंसोरथ' सानखाथारदोंलै बे नोंसिना फिसाया सोरजोंबासो थांनानै गन्डगल जाहैना दं होननानै गोसोआवथ' बिदिसो सानखुमाखादोंना नोंसोरो मारै मोनथिखुमाखोहाय जों बुहुदसोखालाय मिथिबायना नोंसोरनि गोसोआव मा सानो बेखौ जों मोनथिजोबखाथारो जोंखौलाय मा बेरायखौ नायबाय थाखो न'आवसो नायहैगोन आं नोंखौ मा न'आव नायहैनो नांगौ हा मबाइलाव वालपेपार दोननानै ला ओमफ्राय बेखौनो नायबाय था मिथिबाय ओइ नोंथां मासि खाब्रांलै बिसोरखौ एसे गियान हरदोब्रा नोङो गियान हरनो दरखार गैयालै गियान होलाबायनानै दा बदनाम बरसेसो जागोन ओरैनोबा जोंहा नोरोग फुरियावसो मोनफैखादों आरो जोंनि गियानखौ लानानै बिसोरबो नोरोग फुरियाव मोनफैबा जारला जागोन ना लासिंसिं जागोन ना जोंहा आरो नोरोग फुरियाव बिसोर मोनफैनांगौबाथ' गैला खोथायानो गैला गन्डगल जाजोबथारगोन जानाय नङा आं गियान होनो हानाय नङा नारे बाबा आं गियान होनो हानाय नङा गाहायाव लाबो आरो मा नांगौ दाउला खासि नांगौ ना दाउला गोजा नांगौ ना दाउला गुफुर नांगौ गासिखौबो होजोबथारगोन आङो आंनि फिसानि खर'निफ्राय ओंखारलांनांगोन नाथाय मिथिबायना जोंबोथ' हाबनो होननानै हाबाखैना साला जोंनि न'आवनो फैनानै जोंखौनो हमख्रं हमसि जौ दौनानै जोंखौनो हराव उन्दुनो होआ थानो होआ मोजाङै असान्थि खालामो सान हर दिगदार खालामो नोंसोरो हा आरो थाङै जोंखौसो दाय होबावदों आरो जोंसोरो हासिब लानानै मानो जोंखौ सुवा सुदि बुज्रावनांगौ जाखो ओरैनोबा नोरोग फुरियाव थाहैनांनानै जोंहा बेसेबां खस्थ' मोनथारनानै दङमोन बेनि सायाव आरो नोंसोरो जोंखौ मानो हासिबजों फुनानै सुवा खालामदेरबानांगौ थाङै आंना बोसोरनैसो बारा जाहैनोसै मिथिबायना हाबासो बारा जाहैजोब्बाय आंना नोंनाथ' खमबावलै मिथिबायना आंनासो हासिब नांजानानै गैला 5 बोसोर लेट जासिगोन आंहा सोरगोफुरियाव थांनांगौआ मा खालामबावनाय माथो बिसोरबो आयौ हिनजाव खुगासो गोजाहाय बुहुदफ्रानो आयौ आसरितसो मोनबाय आङो बुहुदफ्रानो सेन्स खालामासो नामा मोनथिनामा होननाय बायदि ओइ बेफोरबायदि लिस्टआव मानो दोनोब्रा जोंखौलाय माथो बेवहायसो दङलाय बिसोरलाय
ओइ बुहुद बिथांमोन खोनाबायना गोख्रैनो मोजाङै मोजां हगार नङाबा आं मन्थ्र जारिनांगौबा खिन्थु नोंसिना बोरैबा जाजोबगोन आरो नोंसोरो खामब्लावजोबनोबो हागौ। आयु खुन्थि नेवानि नोंथांसो नोंथांनि मन्थ्रआ खाथिनाय नंला खोमालै नोंथाङाथ' थगाय थसि हिनजाव देवानि जानानै एखेबारे सोरखौबाथ' आयै माबाखौनो सिंहफोरखौनो मोसौ गायनि गुन्दं होनानै थगाय थसि खालामनानैथ' खमनो हाबा जाहैयोलै बिनि फाबाथ' नांजोबथारबायलै नोंबोथ' नों खुदियाव मोनहैथारगोनलै नों सानदों नामालै बेफोरबायदि खामानि मावनानै फुजा खालामबाखि नोंना फाबा खम जागोन होननानै जायालै नोंजों आदै बिसोरखौ मा खालामबावनांगौ जाखो माबा गोजौआव थानानै माबा हिनजाव खुगाफोरबायदि खेव होनहरबाय थायो बिराद दिगदार मोनबाय आदै मा खालामनाया मोजां जागोन उखुन्दै हादै र' गाबोन लानानै थांनानै दिंखियाजों जारिहैथारसै आङो जारिनानै थिग खालामाबा जानाय नंला बिसोरखौ। आयु बाला राजकुमार नोंना हनै साथायानो माथो उल्थासो जालांबाय साथाखौ थिग खालामदोबा एसे साइख्लंफोरबाबो नांनानै एसे थान्दा जागोन नामाथाय दै गांहैनो हाथाराहाय आङो माबा गारमायानो खाबजानानै बोरैबा मोनजोबथारबायहाय आङो एफा हाजो गोजौखि सोरबा फट' खेबनो फैबाय बायो एफा गरमाव थाथोंलै अरजाया रागायानो हाथारलासो आङो दहायनिफ्रायनो खेबगासिनो दासिमबो जायो माबायदि फट' नांगौथाय बेनो मानो फैनो बानांगौब्रा मानो फैनो बानांगौ आरो गाखोनानै फैनो बादोंबा हेलिकप्टार लानानै फैदो हेलिकप्टारजों डाइरेक्ट मोनफैगोन ना ओइ थास' नोंखौबो नागासो जोंखाबाय आङो मिथिबायना ओमफ्राय नोंहा मानो एफा गोबाव बेफोरबायदि खालामबाय थानांगौ आरो दायो सासे फैनायनि सिगां आरो हासुनो दादांखा मिथिबाय नोंसोर सानैखौ नायनो बाबाय आं सासे हासुनो थांबाय थाग्रा सासेनाव फट' जाया जोंहासो खर'आनो गरम जाजोबसै आं हासुनो ओंखारमारबायलै नै केमेराखौ लाफैद' बिराद रागा जोंबायलै आङो अफिसनि खामानि मावनांगौ दंमोन आंहा आयै कर्ट अफ कन्डाक्ट जानायनि सिगां एसेसो बिल थिखोनो हायोमोनब्ला एसे मोजां जागौमोन ना आंहा थाङै थुङै बिलखौबो थिखोनो हानाय नंला फैसाखौनो मारै मोनबावगौ नांगौ जाखोलै बिसिनि थाखायनो ओरै थांलाय ओरै फैलाय खर'आनो गरम जाजोब्बाय आंना अफिसनि खालामनायनि थालांजोबसै लास्टाव फैसा गैयाबाबो दावराव खालामलायगोन आरो जाबायलै जाबाय बांद्राय खालामनांला नै हासुनानै फैफिनबाय आङो आंनि सुगारसो जाखो ना माखाय नोंनाव हो सेंग्रा समायावनो एफा हासुनो ओंखारो थांलाय फैलाय बेफोरबायदिजों मारै जानांगौ जाखो सुगारसो जामारबाय खोमा बेनाव आयु एफा हासुनो ओंखारो नर्मेल मानसिफ्रा बेफोरबायदि हासुवाना रावबो थुप मा सुगार होनला बायदोंलै ओरैनोबा हाबा जायाखै आंहा हाबा जायैनि सिगां सुगार जानांबा मारै जानांगौ जाखोलै ओइ लुदुमि नाहरलाय बेबायदि फसाबानो जागोन दा जागोनहायबा एबार हले आं हले मोनथिखायोहाय खमैसो 40थासो खेबखा मोनथिबायना 40था खेबनायनि उनावसो नोंहा मोननै मोनथाम सेलेक्ट खालामो ना मा खालामो आं मिथिला थास' होजों लाबोलाय नायनि माबायदि ओंखारदों बिराद रागा जोंबायलै आङो मिथिबायना बिनि खर'खौनो मस्राहैनोसै नामाथाय खनबेसे फट' खेबखो दासिमबो जाया आंबोहाय दानि बिराद रागा जोंनो ओंखारबाय बे फुजाखौ माने रागायानो ओरैबायदि लेथ्राबायना लोगोबाबो हाजोबगोन ना आखायाव गोसो जाबाय आङो बानि बेफोरबायदि खालामबायहाय गरमफ्राव बे फसायबाय आङो मोजाङै खेबदो एबार मोजाङैल' थादोब्रा नोङो आंथ' खेबनायाथ' खेबगासिनो ना ओइ बिथिं जानो एंगोला मोजां फैथाराखैलै ओमफ्राय आं बैथिं थांनो नोगोरजाय फैब्रा गोजौनिफ्राय खेबोना गाहायनिफ्राय खेबोना गिदिंनायनिफ्राय खोलानिफ्राय खेबोना साथिंनिफ्राय खेबोना मानिफ्राय खेबो खेबथारदोलै आं बाथारबाय मिथिबायना दासिमबो जाया ओइ फाग्ला एकदम बयफ्रेन्डफोर जानानै बेफोरबायदि गोब्राजों मारै जानांगौब्रा एसे गोदै जानांगौलै मोनथिबायना मुस्लिमफोर बायदि गुबुन जाथिफोर बायदि फाग्ला नोंसोर बिदि गोराखायनो गुबुन जाथिजों खारलाङो बेखौ थाल गैया नामालै हो थै बिगुर माबा लाइनखौ माथिं लांबाय नोङो बरिया धामाखा दासो हेभि अखादोंलै आयु नंमारगौ हरै नायनो मा मोजांखौनो नुवाखै मा खेबफिनदोहाय आयु राखावस्रिया हास्लाबा होनदोंमोन ओमफ्राय आंहाबो माइरंनिफ्राय अन्थाइ बासिनांगौआनो माथो जा गोबाव जाबायहाय माला थांनो मोनबावगोन आङो अफिसाव आरो न' सुबावनांगौ दंबावोसो जारलासो मोनबाय आं ओरै माबा ओरै थालाङो खोनाबायना नै जोगोनार बिजौ लाबोदों आङो मोजाङैनो संदे मिथिबायना दालियाव होनानै सं ओमफ्रायो मोजाङैनो रुहोजोब आरो होनखाबाय दाखालिनि बायदि गारजोबनाङा दाखालिथ' गारनानै सेस लस खालामजोबथारदोंहाय मा मोनजायाखैनो आंहा आयै लोगोफोरजों बेरायहैनोमोन आङो दे फिसा थाब फैफिनबानो जाबाय दे जागोन दे आयै नाजागोन आङो जेसेबां हायो थाबनो बाजै थाथ' दे
हामाखौथ' सानबाय थालायखै माबा आयै अफिसनि खामानिखौसो सानदों आङो हनै माबा रागावसो हास्लाबा होनदोंमोन ओंखायनो आङो सानदों माला न'नि खामानिखौ मावजोबनानै थांनानै हेफाजाब होनो मोनगोन होननानै ओमफ्राय बेखौनो सानगासिनो दं आं आयै मा अफिसनि खामानिखौलाय मानो सानबावनांगौ जाखो बे माइरंखौनो बासिगोरनो हाया जाहैबाय नोङो माइरंखौनो साफा खालामगोन ना आंना अन्थाइ मोनजानानै हाथायानो गजबथारसैमोन साफाखौनो खालामालासिनो सङो नालाय नोंबो आरो जेब्लायबो गावनि खामानिखौ सिगां सानगोन मोनथिबायना मा अफिसनि खामानिल' सानबाय थायोहाय हा अफिसा खामानि मावग्राफोर दंग्रा गैया जाखो अफिसनि खामानिखौल' सानग्रोबाय थाखा सिगां गावनि खामानिखौ सानग्रोनो सोलों मोनथिबायना जागोन दे आयै गिनानै बिखाफ्रानो बोरैबा मोनजोबथारबायमोनहाय सयथिबो आयै बिखाफ्रानो माने जाय जायगायाव दंमोन बेनिफ्रायनो गाजोबथारनोसै बायदि मोनबायमोन आंना आमायथुलाथ' गेब्रुथारनोसैमोन गिनायाव फाग्लिया बेफोरबायदिनो थगायनांगौ जाहैबाय आयौ मा होनदों मोनथिबायना गोदोनाफ्रानो आथिंफ्रानो जोंना गला जोबनोसैमोननो गावहासो सुथेदों जाहैबाय है बे नार्स अनजुनि खोथाखौनो खोनासङो आंहाथ' मोनथिखायो मोनथिबायना आइजों खामानि मावबोखायोना बेयो बेफोरबायदिनोखा थगायनायाव नाम्बार 1 एक्सपार्टखा कर'ना बेचनो नालाय जेबो रोंखाया मिथिबायना आइयाथ' मालाबा फैनानै न'आव जा रागा जोंफैयो गावहासो जा दिगदार जादोंनो होनबाबो बे फाग्लिना गोथाङै गोथां थगायनाया जाद्रायथाराखैना मानिथो बेफोरबायदि थगायनांगौ जाखो जोंखौलाय बिराद अयनाय खालामखायोहाय रागायानो खानायखौनो फुजोबनानैसो फैनो गोसो जाबायमोन आङो नाथाय बियो जोंनि बे एसे गारायफ्राव मलम फुनदों नालाय ओंखायनो अननानैसो फैफिनबाय जोङो ओइ फाग्लिफोर नोंसो माथो हस्पिटालसो दङमोननोलै मारै फैनायखोब्रा आरो दाबो गारियाबो लाइसेन्स गैखाया बे नोंसिना गारि गिदिरसो सालायलायबावदों स्कुटि सालायग्रा थोद गारियाव सालायजायाना बिसोरजों मोनथिबायना जुजाय एसे गोजानाव सालाय दा नङाबा जोंखौसो हाखराव लांलाबायगोन नोंसोरो आयौ जोंलाय मानो बेफोरबायदि खालामलाबायनांगौ जाखोसै जों गेरेन्टि होनो हाखायोना जोंनोसो सौदावनानै बिजदाव हौवा होननानै आरो जोंखौसो होनदों नोंसिनाबोथ' लाइसेन्सआनो गैखायाना जायाफ्रामा नांगौलै जोंनो नोंसिनि बे चाइना कम्पानिनिफ्राय गेरेन्टि होनायखौ जोंखौसो जावनो लागायलायबावदों चाइना कम्पानि होननानै हामाहाय सेंग्रा मानसिफ्रा सिख्लाफोरखौ जावनो हामानो मोनथिबायना सिख्लाफोरखौ जावोब्लाथाय सेंग्राफ्रा माबा आदुंगारा जानानै थायोनो मोनथिबायना थै बारलांथारसैलै बिसोरखौ देखायलांथारदों हनै बेन्स थायोखोन र' बिसोरो गोथाव मोनामथारदों माथोलाय साखिनायनोसैहाय आं मा साखिनायदो बिमा साखिनायदो मासे गोब्राहाय बियो आयै माथो मोदोमारि संथान मोनाखैनो नामा बेलाय माथो गोरा बेजे गोजाथार हाथायावसो हाबजोब्बाय आंनाव ओमफ्राय माबायदि ओंख्रि संदों हा ओंख्रिखौनो संनो रोङा नामा नों दासिमबो न'फ्राव सोलोंनानै फैदोंना फैयाखै हा न'फ्राव सोलोंनानै फैदोंना फैयाखै नै बिमा सान्दुं गुसेलाव मानो सानथिं बाथिं होख्रावलायखोब्रा हा फोरोंनानै होदो रोङैखौलाय नों खोन्थायाबालाय सोरथो खोन्थाबावनांगौ जाखो हो मा गासैबो खोथाखौनो आं फोरोंजोबथारनांगौ नामा हो गासैबो खोथाखौनो आं फोरोंजोबथारनांगौ गाव मोनसे सोलोंनानै फैनांगौ बेखौ गियान गैयामोन नामा बियो हा हाबा जानायनि सिगांथ' खनसे खम बेफोरबायदि खामानिखौ सोलोंनानै फैनांगौ बेखौनो साननांगौ गैयामोन नामा बेहा आरो मा ड्रेस गाननाय जादों बे हा मा ड्रेस गाननाय जादों थां दख'ना गाननानै फै जागोन दे आयै बिमा नोंना बाराद्राय जाबायलै मा बेरेफुंजानि होख्रावलाय मोनासिनि होख्रावबाय थायोब्रा नोंलाय आंखौसो बारा जानाय नुदों नोङो हो आंखौसो बारा जानाय नुदों नोंलाय नोंथ' माथो गस्लाखौनो गानला हो नोंथ' माथो गस्लाखौनो गानला जेरावबो ओरैबो थां ओरैबो लांथिया ओरैबो थां ओरैबो लांथिया आंखौसो गियान फोरोंनो फैबावदों बेवहाय गावनि गियानखौ नायाखै आयना नांगौ नामा हो आयना नांगौ आयना गिदिरखौ बैयाव दोनहैदों आं बेयावनो नायगोर आयनाफोरखौ आंखौ बखिनायनि सिगां आयनाखौ नायग्रोनानै हे नामा गावनि आखलखौ नोंजोंलाय सोरथो हायोब्रा हाजेन खायो होननानै मोनथियोबालाय मानोथो बेफोरबायदि खुगा सालायबाय थायो आंजों हा मानोथो खुगा सालायबाय थायो